गोजौसिनथाराव थानाय हा आरो नख्रांनि बिगोमा नों अनसला फोरबो जिसु आफा नों सोरगोनिबो बिफा इसोर आरो बे बुहुमनिबो बिफा इसोर आरो जों गासैनिबो आंगोनिबो आंगो बिफा इसोर नोंखौ गिबियावनो हामबाय होग्रोदों गोजौसिनथाराव थानाय अनसुलि आइ थामारिया नों सोरगोनिबो बिमा अनसला फोरबो जिसुनिबो बिमा आरो जों गासैनिबो आंगोनिबो आंगो बिमा नों बे बुहुमनि गासैनिबो बिमा नों बिमा गोथार मारेखौ हाजासे हामबाय होदों आरो नैबे अखाफोर दान 13 थारिखआव बेयाव नुजाथिफैनो हानाय आंगोनि बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानाव गथ' गथाय फिसा फिसौ गेदेर उन्दै आरो जा फंबाय दैमालु आरो बे न'खर परियाल साफ्रामबो नुजाथिफैनो हानाय दाब दाब गामिनि आं बयखौबो जिसुनि मुङै हामबाय होदों दिनै आं बेहाय आं मालाबाबो बिदि रायलायफेराखै अब्लाबो आं दिनै गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोना आंखौ अननानै निमाहा हो आंनि जा टेस्टिमनि आं जा मोन्दों आं बेखौ होनो थाखाय नोंथारगौ जाय जोंहा बियानि फिसा आलफनसाया दिनै आंनि न'खरावनो गिबियावनो आं खोन्थाग्रोनो नागिरबाय जा बियानि फिसा आलफनसानि मुङै आङो दिनै बिबार लांनानै गायहैदों आरो आं हर सान बे बियानि फिसाखौ बिफा इसोरजों लोगोसे आं जेब्लायबो आं बेखौ हामबाय होयो दिनाव सानफ्रामबो फुंनि मोनानि सानसिम जेब्लानाखि आं टाइम मोनो अब्लाबो आं बिफा इसोरजों लोगोसे बिफा इसोरखौ खनथाम बियानि गोथार जिउखौ खनथाम आइ मारियाखौ खनथाम बियानि फिसाखौ खनथाम आं सानफ्रामबो आं हामबाय होयो नाथाय आं मालाबाबो सानाखैमोन दिनै बे बिबारखौ आं लांनानै गायदों जा बियानि फिसा आलफनसानि मुङै दिनै मा जानानै थाखो बोरमा फिसाया दिनै फिसा सप्तासेल' जादों आरो दिनै सुनिबार सानथामल' ओमफ्राय दानिया हरावनो बाब्राब माने बे उदै साना गाबख्रावबाय थाबाय मा जादों जों मिथिनानै मोना आरो ओमफ्राय अखानायै नायबाय दिनै थैनोसै माने एकदम रजालि बोरायखौबो गानहोलायबाय आं बेनिफ्राय दानिया थैनोसै ओमफ्राय बे एफा गिदिर बोरमा मा खालाम गाइखेरबो लायबाय आमुल बोरमानो 50 थाखानि बे बोरमा गोरलैनो दौनो ओमफ्राय मा गोसोखांखो आङो हे बियानि फिसा आलफनसा दिनै बिबो बे जुनाराबो मोनसे जिबन नोङो बिफा इसोरनाव आरो बिमा गोथार मारियानाव बिस'नानै होदो जाहाथे बे बिबारजोंनो बे बोरमाया हामनाय बायदि होनानै दै आसिसजों आं बे बिबारखौ सिफ्लेनानै जेला दौनानै फुननानै होयो मोजां जाबाय आंथ' जासिबाय ओइ जोंहा न'खरावबो जाखाया सोरबा मुगैया मुजा जाहैगोन होनबा जाहैदो एफा गिदिर बोरमा जाहैथोंसै होननानै साननै हरनै बाब्राब थैयाखै अब्लाबो मोनसे बिराद गिदिर सोमो गोनां खामानि मावबाय दिनै बे बियानि फिसानि आलफनसानि बिबारा नोंथारगौ दियो बिफा इसोरनाव आरो बिमा गोथार मारियानाव बे बिस'नानै होयो जोंनि अराय सम अराय जिउनि थाखाय नोंथारगौ बियानि फिसा आलफनसाया सासे जों मिथिनानै मोनदों बेखौ आं सिमावबो नुदों बे जेब्लायबो सोरगो रायजोआव थायो आरो आं फंबाय दैमालुखौ नुदों सिमाङाव दिनै बिनि बिखुङाव जेब्लायबो फारौआ थाबाय थायो जोंहा फंबाय दैमालुनि सिगाङाव बेल' नङा दिनै बे बियानि फिसा आलफनसानि बिबारा गोबांथार खामानि होदों आंनि न'खराव बिदि सोमोगोनां मावदों आरो दिनै आं बे 13 थारिखआव आङो फैनाय जायामोन मानसिफ्रानो गोनो गोथो बेयाव थांनानै नोंसोरो 13 थारिखआव थांनानै दिनै इसोरखौ मानो रोङाबा इसोर बे 13 थारिखआव थांनाय नेमखौ जुदि खालामनो रोङाबा जेबो मुलाम्फा गैया ओमफ्राय आंबो सानबाय गोनो गोथो आं थांला थांनो गोसो जाब्लाबो थांला ओमफ्राय आं जेलानाखि सानबाय गोबांथार आं पापि नोंथारगौ जोंहा दानि फंबाय दैमाला जेरैबायदि खोन्था सासे पापिया जुदि गोसोआव उनफिननानै इसोरनि सिगाङाव फैयोब्ला मालाबाबो इसोरा फेलें खालामा नोंगौ आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोर आंबो सासे पापिमोन आंनि पापनि थाखायनो आंनि फिसा साथाम आंनि पुरुषा खाबथा जानानै दंमोन नाथाय आङो 9 बोसोर दिनै आं खोमसि हौवा लादों आं थगाया दिनै आंनि गावनि हौवाखौ आं गारनानै
आं दिनै फिसा सासेयावनो आं गारनानै दिनै आङो गारनानै आङो मालायनाव जि दानानै थादोंमोन। नाथाय आङो सानसे समाव खोमसि मानसिजों हाबा जाबाय। आंहा फिसा साथाम दङ। नाथाय आङो सानसेखालि इसोरा थिनबाय, अ फिसा, नोङो बै जिफ्लेना गारनाय बाइबेलखौ नोङो खनथुमनानै लाबोनो हागोन ना? औ आफा आं हागोन होननानै होमबा थां होनबाय। दाखोरबारियाव बे जिफ्लेनाय बाइबेलखौ आङो बिसिखावनायखौ नागिरनानै आङो जइन खालामना होबाय। नै आफा आं लाबोबाय होनबा, साबायस फिसा, नों जेब्लायबो देरहागोन आरो नोङो जै जागोन होननानै। नाथाय आङो दिनै बियै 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 नबिना जा, सोरबा न'खराव नबिना जा, मे मासनि नबिना जा, थैनायनि नबिना जा, बियै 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 बे आं बिदों। आंनि थांखिया बेनो मा, सानसे आं पापिब्लाबो थैनि सिगां आंनि फिसा साथाम आरो आंनि पुरुषा जाहाथे थैनि सिगां बाप्तिस्मा मोननाय बायदि होननानै आं बिनि थाखाय आं नबिना बिबाय थादोंमोन। मोनफ्रोमबो नबिनायाव आं बियो, मोनफ्रोमबो नबिनायाव आं गथायो। नाथाय सानसे आंनि फंबाया होनबाय, आंनि फंबाया बाप्तिस, आब' आं रायजो राजाजोंबो आं गथायखाबाय, जुदि नों देग्लाय गुमैखौ जुदि बाप्तिस्मा होनो हायाबा आं लांनानै बाप्तिस्मा होनोसै होननानै आंनि फंबाया बुंबाय। ओमफ्राय आं बिराद गाबबाय, अ आइ, नों दिनैसिम आंखौ अनगासिनो दं पापिब्लाबो, नाथाय नों मालाबाबो नोंनिफ्राय आंखौ गोजानाव दा खालाम आयै होननानै आं गाबबाय। होमबा आं मा राहाबाव इसोरनाव बिबाय थादों। जेला आङो गाबै गाबै बियो, जै दिनखालि गामिनि आइ आफा बिदा फंबायफोरनावबो बिदाय बायदि बिबाय, आंखौ नोंसोर आंनि थाखाय बिनानै हो, आं नों बे केथलिक ससाइटिनिफ्राय आंखौ दा गोजान खालाम होननानै। जेला आं गाबै गाबै बियो, आं उन्दुलाङो, आं उन्दुआखैनो। नाथाय आइ मारियाया जेरैबायदि बे आइ मारिया मुकुट माला गाननानै आंनि न'खराव आं बिदियाव आं पापिब्लाबो आं सानफ्रोमबो आं आर'ज खालामो बिदियाव, रोंबाबो रोङाबा आं इसोरखौ हामबाय होयो। जेब्लानाखि आं थाङो होमबाना आं गाबो, होमबाना आइ मारियाया थं फर ना जोहैबा जोंब्लावजोब्बाय आंनि न'आ। जोंब्लावबा बे आइ मारियाखौ नुबाय आङो। होमबा सानबाय आं, आयै, अ आइ मारिया, नोंथारगौ नोङो, अ आं 13 थारिखआव थांनिया दिनै नों दर्शन होबाय होननानै। न'आ जोंब्लावजोब्बाय फहर। ओमफ्राय आङो लगे हर आं न'आवनो बिबार गायना दोनदों, दावदै फुल, हरावनो खाना लायबाय आं टर्च लुनानै, सुनानै खाना लायबाय आं बिबार बारनि। हान्थु खरायबाय आं, हान्थु खरायनानै आं आइ मारियाखौ हामबाय, आयै आं दिनैनिफ्राय आं थांखि लाबाय, आं दिनैनिफ्राय नोंनि बे 13 थारिखखौ आं मानिसिगोन, आंनि बे थांखिखौ नों जाफुंहोदो आयै, नों आंखौ अननानै मा, दिनैनिफ्राय आङो बे बियानि फिसा आलफनसाखौबो बिफा इसोरखौबो आरो नों बिमा गोथार मारियानि 13 थारिखखौ आं मानिसिगोन होननानै आं थांखि लाबाय। जेला थांखि लायो अब्ला आं फैबाय। दिनैजों माबा जाबाय ना, 6 बार जाबाय। दिनै खनब्रैयावनो जेरैबायदि आङो दिनै बियानि फिसाफोरनो आं बिबाय, अ बियानि फिसा आलफनसा, जानो हागौ दिनै आं सासे पापिनि बिनाय गाबनाया बिफा इसोरनिसिम सहैयाखैबो जानो हागौ खोमा। नों बियानि फिसा आलफनसाया बिफा इसोरनाव आरो बिमा गोथार मारिनाव बे थांखिनि थाखाय बिस'नानै होदो होननानै आं दिनै बियानि फिसानाव खावलायबाय। स्वयं दिनै बियानि फिसाया नोंथारगौ, दिनै आंनि थांखिखौ बिफा इसोरनाव आरो बिमा गोथारनाव बिस'ना होनानै आंनि फिसा साथाम, आंनि पुरुष दाखालि 2000 मासनि 20 थारिखआव बाप्तिस्मा मोनबाय। नायदो बेसे गिदिर इसोरनि अननाया, बेसे सोमोगोनां, नोंथारगौ। नाथाय बे थांखिखौ जाफुंनो थाखाय आंहा मोनसे टारगेट लादों बेहाय। जेला आं हायो नोंथांमोना मिथिगोन बे आंनि थांखिया जाफुंनायनि थाखाय बे जायगायाव फैनानै आं मा खालामनो सानदों। दिनै आंहा फंबाय दैमालुखौ दिनै बिनि सोमोन्दै दिनै आंनि गोसोआव दं। आं जेला उफाय हायो अब्ला आं बे खामानिखौ आं मावफुंगोन। बेहायनो नोंथांमोनाबो नुनो मोनगोन गासैबो
दिनै नोंथारगौ जिसुनि अननाया बिफा इसोरनि अननाया नोंथारगौ मोजां आरो बियानि फिसा आलफनसआ नोंथारगौ बे जों पापिफोरनि थाखाय बिसयो बेबायदिनो मोननायजोंल' नङा आंगोनि बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानाव गथ' गथाय आं नोंसोरखौ खावलायो आंबो दिनै बिनानै मोनदों जेला नोंनि थांखिया जाफुंबाय नों बिबार बारनायखौ ला दिनै आइ मारियानो जा बिफा इसोरनो जा बियानि फिसा आलफनसा जा जेला बे थांखिया जाफुंनाय लोगो लोगो नों लगे लगे नों गावनि बिन्दोआवनो बिबार बारनाय लानानै नोंनि थांखिया जाफुंबाय जेला इसोरखौ मान हो आइ मारियाखौ मान हो बियानि फिसा आलफनसाखौ हामबाय हो आं नोंसोरखौ खावलायो आं जा बिनानै मोनदों आं दिनैसिम मोनदों नाथाय मोननायजोंल' नङा इसोरखौबो हामबाय होनांगोन आरो ओरैबायदि नोंसोर थांखि लानांगोन दे बिबार बारनै लादो नोंसोरो गावनि फिसानि जा बा गावनि पुरुषनि जा सोरबा गावनि गथ'नि जा सोरबा बिमा बिफानि जा बे बिबार बारनायखौ लानानै बिन्दोआव नोंसोरो धुपथ' सावखायो ममथ' सावखायो हान्थु खरायदो औ आफा आं नोंखौ हामबाय होयो होननानै खनथाम हामबाय होदो गोथार जिउखौ बिमा गोथार मारिखौ आरो बियानि फिसा आलफनसाखौ जेला बे आंनि थांखिया जाफुंगोन अब्ला आं बे बिन्दो गुदियावनो आरोबाव नोंखौ बिबार बारनै लानानै नोंखौ आं हामबाय होगोन होननानै निस्सय नोंसोर थांखि ला माबा मोनसे नोंसोर थांखिखौ मोननो लुगैदोंबा नोंसोर इसोरनाव लगे लगे नोंसोर हामबाय हो आं बेखौनो गथायो दिनै आंनि गोसोआव गुद गुद मोनदों नोंथारगौ आरो आं मालाबा बुंबावगोन आंहा माने गोबांथार मालाबाबो बुंफेरा नालाय आं दिनै बियानि फिसा आलफनसानि बुंना जेला बे बाप्तिस्मा मोननोसै समावबो दिनै जोंहा फंबाय दैमालुआ गोबांथार इसोरनि हाबा बे बर'नि बुंदों ओमफ्राय जा गामियाव सासे डन बस्क' बियादै होननाय दं बे इंलिसनि भाङायना होग्रा जोंहा बे फंबाय दैमालुआ दिनै बर'नि इसोरनि रावखौ माबा फोरमायदों ओमफ्राय बे इंलिसनि बुजायदों होमब्ला आं बिराद सिन्था जाबाय दाना 20 थारिखआव बाप्तिस्मा मोनसिगोन आरो आं दिनै बिराद सिन्था जाबाय फोरबो नों गोसो जायोबा नों गासैखौबो होग्रा आंनि इस्सा बायदि दाजाथों फोरबो नोंनि इस्सा बायदि जाथों आंनि लुगैनाय बायदि दाजाथों नोंनि लुगैनाय बायदि जाथों आंनि हामजानाय बायदि दाजाथों नोंनि हामजानाय बायदि जाथों होननानै आं इसोरखौ गथायबाय जेलानाखे दिनै बे बियानि फिसा आलफनसाया सोरगोनिफ्राय फैबाय दै स्वयं आंना फिसा 3 नालाय दिनै आंनि पुरुष दिनै थांबाय सोरगोनिफ्राय फैदो जा बियानि फिसा आलफनसाया दोम थाफैबाय दिनै बे फंबाया बेनो इसोरनि बिदिनो रिथिट बायदि जादों मोनसे जायगायाव दिनै बिनि सिगां थांबाय जोंहा बियानि फिसा आलफनसाया ओमफ्राय आंनि फिसा सानैखौ 3खौ बियो सिगाङाव लानानै बिनि बिफानि सेराव लांबाय होमबा थांना नायबा जोंहा नैबे फंबाय दैमालु नार्जारिनि सायाव फारौआ सोरगोनिफ्राय नैबेयाव बाबाय फारौ गुफुर बादों आरो जेला आंनि बिनाय गाबनाया दुरबल जायो स्वयं सोरगोनि फेम्फा सनानि फेम्फा सुनानै जोंहा फंबाय दैमालु जानानै आंखौ अ फिसा नों सिरि मोनदो नों सिखारदो नों आर'ज खालामदो मानो उन्दुखो गोदो दिनै आंखौ फंबाय दैमालु जानानै आंखौ फोजाखाङो आंनि फोथायनाया मालाबा दुरबल जायोबा आंखौ फोजायो स्वयं नोंथारगौ जोंहा बियानि फिसा आलफनसानाव जाया फोथायनानै बिगोन नंगौ सोरबा जुदि मेगन गोसाफ्रा होननो हागौ बिसोरनि खोमाखौ दासु बिसोरनि थाखाय अननानै बिनानै हो बयबो जायफ्रानाखे दिनै फंबाय दैमालुनि सायाव बियानि फिसानि सायाव सोरबा जुदि गाज्रि गोसो लानानै दिनै बेहाय फैनो नागिरनायखौ सोरबा होबथानो थाखाय गोबांथार आनजादफोर लागोन नाथाय मालाबाबो नोंसोर मालायनि आनजादखौ दा खोनासं एकमात्र नोंसोर आगान सुर बिफा इसोरनि मुंखौ लानानै बिमा गोथार मारिनि मुंखौ लानानै आरो बियानि फिसा आलफनसाखौ लानानै आगानफ्रामावबो फंफ्रावनो गोसो मैखुनावबो जेब्लायबो इसोरखौ सिगाङाव दोननानै दाव खालाम बेनि थाखायनो गथायदों जोबनायाव एसे सोंनो लुबैदों जेब्ला नोंनि बोरमाया
माब्ला जादोंमोन आलफनसनि मुङै बे बिबारखौ दौनायनि उनाव मा जाखो बेखौसो मिथियोब्रा हामबाय दिनैसिम दं फिसायाबो देरबाय दे इसोरखौ हामबाय दे आखाइ खबदो दे